खेबथार एकदम रिसेप साबसिन थैबाय थैयाखैना बिसोरो बेयो काबादि खेला साफारा खोलाफारा बे गामियावनो साफारा खोलाफारा माने बाजै ओरैनो सा ओरैनो खोला ओमफ्राय नायनोसै माबोरै जायो सोर देरहायो सोर जेनो बे जोबथा खेला आरोखि बिदिब्ला नायदो माथो साइसखौनो काबादि गेलेफिनैसो नुजोबखांलाय मा सिनखौबो बा एक्सेलेन्टलि बे गोदो वान गैला बे लावबाय खेबसेनो हमदोलै ओंखाम जाखाखै सोलाबलाबखा एला दे आं होनदोंना खेबसे लावबाय होननानैहाय आइ बेयो देनजारलै बेला बे देनजारलै बे गोदो स्कुलाव मेडेल मोनग्रासो आये बेसरा गिथा बोरै जाखो हाजार थैबाय हमदो खेबथार एकदम रिसेप साबसिन थैबाय थैयाखैना बिसोरो गोसोखौ सापर्टमोन ओरैनिखौ ना ओरैनिखौ मानो बुथारजोबनायसो होनांगौमोन थैजोबनायसो खालामनांगौ जोबजासिमाव